बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 दिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सनितपुरनि आलेरा बर'नि नों फैबोला, बिरखोदावनि रजे, बाक्सानि उत्तम रामसियारिनि बाथ' दाउब' आरो मेगन सालायनाय, बिस्वनाथनि सनिया बसुमतारिनि खेमा हरदो आफा, चिरांनि बिष्णु बसुमतारिनि औवा रायदों थुरिजों, दैथुन गयारिनि हुसियार, जनन कुमार बसुमतारिनि हावरिया खाफाल, क'क्राझारनि एस आनलाक्षी ब्रह्मनि आंनि सिनायथि, चिरांनि सलरा नार्जारिनि आंनि जिउनि मिजिं, क'क्राझारनि गब्ला बसुमतारिनि दाया सोरनि, कामरुप रङियानि दिपेन चन्द्र बर'नि सायनासालि, जहस बसुमतारिनि आन्दाय नांबाय आं आरो क'क्राझारनि अशक बसुमतारिनि फोलानाय खन्थाइया सेबखांजादों आरो सुमिरननि आंनो नोंनि अननाय नांगौ, प्रदीप कुमार गयारिनि थिफुदलानि साजा आरो किरत ब्रह्मनि अननायनि जिनज्रि सुंद' सल'आबो सेबखांजादों।